Oi, मा खालामदों नोङो? Ay, खानस्रि मा खालाम मानो होखो नोंलाय सारायावलाय? खानस्रि नङा सावमिनसो। सावमिनलाय आं मिथियासै। मा जागोन इखो? ओंख्रि जागोन ना भाजा जागोनलै इखो? एवनानै जागोन। खानस्रि माखाखौ? दाबाबो अबाव बायनायलै अनलाइनाव? दाबा इयो अनलाइन लिंकखौ होना दोनगोन दे होमबा दे। आंनावसो फैग्रोनांगोन इनि अनलाइन अर्डारा। नै गोलाव गोलाव माबा खानस्रि बायदि सावमिन नुयो मा बुस्थुबा मुगैदो। ओमफ्राय अरदाबखौबो नांगौबा सोरनोबा नांगौबा डिसकाउन्टसो मोनो होनना बुंदोंनो। नायबानो जाबाय थांनानै। थांनानै मा खालामगोन इखो? भाजा एवगोन नामा? ना ओंख्रै? भाजा एवसिगोन दायो। बेदर लायनो र'। इखोलाय इखो ओंखामजो जागोन नामा इखो? दैखो? इखोलाय दैखो ओंखामजो जागोन नामा? ओंखामजो जाया। माथो? गारगोन। इखो माजो जागोनथाय? दायो जासिगोन नो इखो दायो खिन्थिसिगोन र'। माबायदि जानाय जायो। नै जाबाय जोंहानि दुकान। इयाव मेथाइ पेकेट मेथाइ निंकि बानायनाय आरो सिंग्रा आनारकुलि निंकिखौ न'आवनो बानायनाय जायो आरो सिंग्रा आनारकुलि बायदिसिना मेथाइ बानायनाय नुलांबाय थागोन लोगोफोर नायबानो जाबाय जोंनि भिडिअखौ। नै मोनसे जोबना दं आनारकुलि मा मेथाइ होनोबा सोरबा मा बेलेग मेथाइ होनोबा गुबुन जायगायाव बेलेग जोंबाथाय आनारकुलि होनो आरो ओरैनो चावमिननि होनो थाखाय मैगं हागासिनो। आंखो मैगं हानो होबाय इयो। औ मैगंखौ हाखानांगोन ना माइले गथा हालायनाय हाखादो। चावमिननि मैगं खैदे जासिगोन नामा? दंगोन नामा ओमफ्राय मैगङा एसे नांबावगोन। चावमिना खाननैसो जाबायमोन बानायथाराखैमोन। चावमिनबो बानायनाय जायो जोंनि दखानाव। जासिगोन दे। आलु लाबोबावदोंमोनलै आं नैयाव दं। आलुआ गोमोनसो। इखौबो होगोन? बाटार ब्लेक पेपार
있잖아. 오가면 쭉 하면 나는 꼰통 와는 엄마가 하면 사야 되네? Mudum aja. Nasa. Jabai. Makalaman deh bar, saomin unsai. Saomin unsai bar, sekan saomin. Mabar deh udah. Mahal kena juga, tahu, nggak tahu di mana. Fry halanya. Nih, emang tuh bang. Ay.
수업 나가고 신타이잖아요. Yung dạy tham gia sinh này sẽ bây giờ rồi đi ra này sau mình thế này sẽ đổ vào này. 아슬라 먼저 이네 자그래 서민 자그래야 내 자들 뭐지 그 타고 능나 능아 크다 영네 그래 그 타고 자도 알아보도 스페다 문자 그 말 왕나 힌데 이거 안 간드는 거. 예? 하루싱은 지나니 마마 하라마 종류 노싱아우. 저 사오민자는 봐. 다들 사오민자 봐 종류 말래. 그냥 악마를 나니 집이. 롱pen apa gandum pai. Bela sini sebenarnya harus lain sini, na. Ang mari na hanon nek man mari siya kinang pai ang mari na ni sa kamanya masal sa kambay sus nang lalangga Sao bố lên xin nữa? Đâu lại giả bố lên xin nữa lại. Rồi nên cái phụ liệu nữa phải em ạ. Em ăn jabai, em ăn bút ra. Sauce cái này dulu sao này lạc hơn từ gì đã? Chả được. 소스 마각 많이 있으려 되게. 그 타오자야. 내가 잡아야 돼. Yes, 그 타. 시클롤리보 보잖아, 봐봐. 아이고 삼. 누나군. 안도 나와. Telek botol. 아, 뭐 나케는. Putri star tu. 동네 제야라. Ima. 야미. 그러나? 응. 사오민자 hwbai 정아. 그만 잡자 하고. 하나. 얌미.
yummy no? 좋다. Kami jahangbay. Dinini video ko boy kini dan hwbai. Nasa na? Hanen ba? Dapat manda kang kembang ba? Manda ba jahan? Efendu manda ba sa kang Bye bye.